बे मानसि सासेया दाबो फैया मैथा जागुलायबाय बहा थांखो बे मोसौ मासे दोहैनायावनो एथ' सम लाबाय आयु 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 नै मानसियाबो जिबुरथारहाय बहा थाङामोन नोङो फाग्ला है मोसौ खाखांनानै बै नारखो उनावसो थांदोंमोन अमा खासि खालामनाय नायनो अमा खासि खालामनायखौसो नायहैदों ना बे नारखोनि हिनजावखौसो नायहैदों नोङो हस गावहा गद होनखायोलै बे मालायनि हिनजावखौलाय आंलाय माथो नायबाय बायनांगौ जाखो मा गद नोंजों आखलफ्रानो बारा लाजायाखै नोङो आंथ' फोथायखाबावासो नोंखौ फोथायलायबावासो आरो नायबावलाय माथो जाखो मालाय हौवा गोनांखौ हिनजावखौ आंलाय मोजां नोजोरजोंसो नायो दा गाज्रि नोजोरजोंलाय नाया दांलाय नोंनि नोजोरा मोजां ना गाज्रि सोर मोनथिगौसै आफाया हासुनो लेंहरदों हाब बोरायालाय मा गोदावसो खोथा बुंहरलाबायखो बिले हा सुनाखौ नांलायबावो आरो लासिं सिंनो बिजामादैखौसो लेंहरलायबावो लासिं सिंनो थाङा माथो आं बिनि हासुनायाव बे हासुनो नङा फाग्ला हासुनोसो हासुनो आंलाय आफाखौ बिन्देसरसो जादों सानदोंमोन थै गावहा बुंबाय थाबाय नालाय माबा हासुनो आंबो बारा बुजियाखिसै सुरफोरखौ एसे बर'नि आलदा बुंनांगौ हासुनाय आलदा जायोना एसे बुफ्रुनानै मोजां होननांगौ दालाय बुजिखाबाय दा थांदों मा बार थांसै र' बारिखौ बिनायसै नामा नोंनि भागाव होनोबो हागौ बोराया ना थांनानै बिदि बिला बिलि खालामबाय थानाङा जि होयो बेखौनो ला ओरैनोबाबो आफाया होखागोन एसेबाबो मा एसेल'ब्रा बिनांगौ हायानो एथ' बुरजाखा होगोन बियो मोजाङै बिबा फिसालाया ओरैनोबाबो जौ फाग्लाखा हाफोरखौ थालखौनो लाखाया बियो हामगौ बिबोनांखौ बिदि होननो बेयाव बिदि जिरायनानै लेक्सार मारिबाय थानाङा थांदो औ थांसै ओमफ्राय नै बिमा आंनि जिन्स लंपेन्टआ दिहुनलाय एसे गानफब जोमफब थांनानै बुरखायनि आं बेयावबो एसे बिहामजो सना मा खालामदों जोंनाव फैथारला माथो बिहामजोआ गरम बन्द'आव फैदो बिदिब्लालाय नार्सफोरना गरम बन्द' गैया आरो दे बिहामजो बिदिब्ला सम मोनबा फैबानो जाबाय दे आफा सोरजों रायलायगासिनो नोंलाय हाय सोरजों रायलायनोब्रा सोनाबहानिजों रायलायदां नों बिदि जानला मोनला गोदाव सोराव रायलायबाय थानाङा दै आहा फैजानो बानानै दाफै सानगासिनो नोंहा आरो लिंहरगासिनो नुवाखै नों नोम्फानि अबस्थाखौ सामफ्रामबो थोरसि सुनाय सि सुनांनाय मावनोनो बालायलांबाय आं ओंखायनो लिंहरदों आं सम जाबा आंनो लाबोखागोन ना नों बिदि गोदाव सोराव लिंहरबाय थानांगौ नामा जेन गावनि गोसोथोनाय गावसो लाबोगोन बायदि दार मास्लानि गथ' आंखौ गोदाव सोराव जंखायनो हादो बिहामजोजों लासिं सिंनो आलुनि लासिं सिं लाजिनो रोंदोंबा बिहामजोखौ बिदि लिंहरबाय थायो बिगुर बोराय आयौ बिफाखौनो बिदि बिगुर होनलायबावबाय नोङो बुङाबा माथोब्रा नोंनो बिगुर खामानि मावबाय थायोबा बिगुरा दा बायदियाव बिहामजोखौ लाबोबाबो खानाय गोमोनसो फुजाबाय थागोनदां लुखुर लाखारनो हेद सुवाद गथ' हामगाव बिदि बिहामजोजों जंखायलाबायनो माथो गदब्रा नोंजोंलाय लाफिननोबो हागौ हिनजाव गैखायजों आबौआबो सिगां सानै लादोंमोन नोंजोंबो गद गैयाना बंस'आवनो दंखायोब्लालाय लाया माथो आं नोम्फाखौ एथ' दाखु सानबाय नोङो सानजाथावथाव खामानिखौनो मावखायोब्लालाय बोरैबा नायबा दाखु लिटार बायदिबो नुखायो नोंखौ थुदो हासुनो होननाया नों होद आं नोंजों सुफायालै आजावैखौ लिंहरखाबाय बिजामादैजों सुयोना सोरजों सुयो सुलायबाय थादोलै नोंसोरा मा सुलायो आहा एसे बेरायहैनोसै बिहावसो मोनासो गंनै गंथाम गारि जालायबावबाय बेफोरखौ मोनलांजोबबा खमखि मोजां जागौमोनलै हायो र' उनावबाबो लासै बोथ्रोजोबखायो खायदा खुदा खालामनानैबाबो मा दं मा गैया खुलुमबाय बिहावजो आयौ आरो हेद माथो जाखो खुलुमदोंब्रा आफा बोसोर गोदाननि खुलुमनायानो बिदि उल्था थास हा गावहानो उल्था थाबाय नालाय उल्था खुलुमबाय आरो नुवाखै नोङो आं बेखौ नागिरबाय थानायखौ फुंनिफ्राय नागिरनानै दासो मोनबाय आङो जिरायदोब्रा आफा गसंनानै रायलायबाय थानोसै फाग्लालै बेबो हिनजाव गैयिखायनो जेबो साननो रोंला खोमालै बियो गोदाव सोरावसो जालांबाय मानसियानो ओमफ्राय आफा माथो
हा सुनो लेंहरदोंनो औलै एसे हा सुफामनो नागिरदां रावबो गैयैखाय नोंखौ फिथा हमनो मानो लिंहरदां हे ओमफ्राय हाखौलाय खैथाथो भाग खालामनो नागिरखो मानो भाग खालामनांगौ जाखो सुफामसो नागिरदां बे बिहावसो बालनजालाय मा होनखोलै बेखौनो हा राननो नागिरदों होननानै हाखु दाखु फैलायदों दरमासथिनि माथो सानबाय थाखो बेलाय माथो सानबाय थाखो जावायसो सानाखैलै जेबो मा सानबाय बायनांगौ हाखौलाय मन्दलफोरा सुयोदा जोंलाय बोथो सुनांगौ जाखो हाखौलाय मन्दल लेंहरनानै सुलै आं नों सुलायनाङाब्रा नों फिथाल' हम थु जा अख्रा माथो बेलाय सुनो रोङाबाबो बुजिया थौब्राथ' नों थौल' फिथाल' हमबानो जायोना गयाबो जा साइज जाबोगासिनो दं माथो देरफुगासिनो दं आयौ 5 बोसोरसो उनाव गैयाबाबो 30-40 हाजार आरामसो मोनगोनलै बेफोरखौ गावनि खालामजोबनो हाबा खम मोजां जागौमोनलै ओइ जावायसो माथो थाबथाखो फै थाब फै थांगौ र'नै ओमफ्राय हाखौथ' मानो सुलाबायनो नागिरदोंब्रा रानाबालाय सुफामबाय थायाबा जायालै जावायसो सुफामबाय थानांगौ बोसोराव खनसेबाबो हा बुस्थुआखि बिदि सुजाबाय थाग्रा बुस्थु नालै ना जामो ना जियो ना अबा खारलाङो गोदावस्राव जामा जियाबालाय मा जानोब्रा मानसिफ्रा नाथ्रोदबाय थायो नोंहा साननायानो जाद्रायालै सोरबाखि बे हाखौ नाथ्रोदबाय थानो हायो नामा गावनो बिदि बियो मानसिफोरनि हा नाथ्रोदलाबायग्रा ओंखायनो मालायखौ हा नाथ्रोदलाबायग्रा सानो बियो गोदावस्राव बुरबक होनबाय थानाङालै नोङो बेफोरखौ बाद होदो आफा आं हले नोंखौ माबा माबि गोदावस्रावसो खोनालाबायदोंलै मा खोनालाबायनांगौ जाखो आंखौलाय खोनानोसो होनदों नों माथो बिहामजो जागोननो फन हरबाय थायोनो माथो खरनो मोनामानि हरलाबायनो थोद आंखौ बिहामजोजों बिदि जंखायलाबायनो नाङालै जंखायनायसो होनदों नों आरो माबा माबि खोनाबावदोंसो आं माथो बिहामजोनो फन हरबा फनाव बिहामजोनि आवाज खोनाबानो माथो बिहामजोखौ नुनाय बायदि मोनखायो होननानै खिथालाबायनानै लादोंनो नों नोंसाजों खिथाबावाखैसो आं बेफोर खोथाखौ आरो नोंसालाय मिथिबाथ' बिफाबाबो गनाय नङालै नों बिगुर बिसि जाजोबगोन जाबायसो नोंबो बबेनिफ्राय खोनालाबायोब्रा बेफोर खोथाखौलाय इन्जुराबो खोमा थायोनोलै आफा मिथिगौ गामियावनो गासिबो मिथिजोबगौ नोंखौ बिहामजो गोसथोग्रा बिहामजोनो फन हरग्रा बिहामजोखौ लाइन मारिग्रा होननानै आरो बिदिसो होनबावदों नों बेफोरबायदि बदनामखौ लानांलालै नांगौबा आं नों नागिरनानै होगोन ना आरामनो हाट सालाव सयब लाजिया नों बिहावखौ बिदि बुंनो नोंना आखला थिगबा लाजिगौमोन आं नोंना आखलानो थिग नङा आंलाय मानो लाजिबायबायनोसै नोंखौलाय दाना आंनि आखलखौसो नांजालायबावदों नांजानांगौ मानो नांजाया जानो नों आखेला जिबन नालाय नोंनि गांनाय उखैनाय जों मिथिगौब्रा ओंखायनोसो आं नोंनो सासे मोजां रायलायनानै होनो सानदोंमोन आरोखि नों अके होनोब्ला थोद नाङालै आंनो बिहामजो फैखासिगोनाव बिहामजोआलाय फिसालानिसो जागोन दा नोंनिलाय बोथोर जानांगौ जाखो गावनिया गावनिखालै आफा हाजार बुंबाबो बिहामजोआ नोंनि लोमजानाय साजानानै नायगोन फाग्लायबो नाया नोंखौ नंनायालाय नंगौलै जाबायसो लाजिलायबो लाङोब्रां हेद लाजिनाङा आफा बेफोर खामानियाव लाजिथारनाङालै सिगांसो जानांगौ मिथिबाय ओमफ्राय आं लाबाय बायोब्ला बे फिसाज्लाफ्रा मा साननांगौ जाखो सानालै आफा जेबो साना आं दंना ओमफ्राय हाखौ दिनै सुथ'लालै आफा मालाबा सुनोसै गुरलाबफोर दंबा एसे हरदोब्रा लामायाव सा लोंलांनो गैयालै आंनाव फैसायानो थाइसेबो गैथारा थै नोंनावखि गैया जायोलै पकेटफोरा जांख्रिलाय दानो ओंखारगोन गैयालै गैया आंनाव गैयानो गैया जालायबावो बिलाय माथो बे बेखौलाय आं सा लोंसो लादोंमोनब्रा आं लोंसैलै नोंनालाय न'आव मोनलोंखायो आं लामायाव लोंलांसैब्रा फैदो बिजामादैयाव फाग्ला दंसोलै आं नोंनो थाब रायलायनानै होगोनलै हाय गोदान ओइ गारियावलाय मा खालामदों नोंलाय लांथ' नागिरदां गाबोन समफोर होफैफिनगोन होफैफिनगोनसो होनदों नोङो दुनियानि बुस्थु लाङै मालाबा होफैफिनदों नोङो साइकेल लांबाय मटर साइकेल लांबाय आरो दा बेखौबो लांनो नागिरबावदों नोङो एफा गिदिर बुस्थुखौ है लांनो मोनालै आरो सोरनाव सोंना लांनो नागिरदों नोङो आफानाव सोंखादो आहा आफानाव सोंबाबो लांनो मोनालै दोन आंनिसो गारियानो गंनै गंथाम दं हरथ'बानो जायो गाबोन होफैफिनगोन होनखादों दांलाय मालानिफ्राय गारि गिदिर सलायग्रा जाखो नोंलाय हो मालानिफ्राय गारि गिदिर सलायग्रा जाखो लाइसेन्स दं नोंनाव बुरबक सालायखायदों आंलाय नों गैयाव सम आफानिफ्राय बिनानै बिगुमैखौनो बुरबक जालायबावो
बुरबकखौ बुरबक होनाबा माथो होननांगौ जाखो आंनि आब'खौ मोननायगासिनो मोननायलै नोङो नङाबा दां दुवास जाना थानांगौमोन नोङो रानथाब खोनथाब थैनांगौमोन नोङो मा नोंफानि रानथाब खुथाब थैनांगौ जाखो हिनजाव मोननाय नङा नोङो बिदि बिगुमैखौ गोदाव सोराव बुंलाबायनाया नोंसो मोनाखैमोन दा जों आब'खौ नोंनो अननानै हरनायखायसो हरनाय नङाबा गैलामोन नोङो जाम्बा दां दुवास जाबायमोन जोंफोरनालाय मा बैग्रि बिफाङाव बैग्रि जांख्रिनाय बायदि जांख्रिबानो सिरिलाजोबगोन लाबोलाय नों सोरखौ लाबोयो मेरला होननानै नोम्फानि आखलखौ सिनायाखै नों नोम्फाजों सेजाबासो गम मोनगोन ओरै मा सिंगेल मानसिखा ओइ आंनि आफाखौ जानला मोनला हिनजाव गैया होननानै बिदि होनलाबायनाङा दै दा बाराबार बिगुमैबाबो मोनगोनसो आंजों गारिनिफ्राय ओंखार लांनो मोना ओंखार सुवाद शाला ओंखार जा फाग्ला खामाथो बिलाय बिगुमैखौ बिदि बेबहार खालामो सोरबा फैजानाय नङाना जोंहा बिदि गोदाव सोराव बेबहार खालामबा आंना बिगुमैबाबो बारा खाथ्र बाथ्र गैयालै होगोनसो बाराबा ओंखारला माथो नायगोन आंबो बे गारि गंनैखौबो बोथ्रोदजोबगोन आं ए जोदलाथारलां बेखौदेन जेब्लायबो गोदाव सोराव सालाद गोदाव सोराव खालामफैलाबाय थागोन ओइ बियावसो आंखौ लेंहरनानै बहाबासो दोरोबबाय नामाब्रा बिले नै जावैसो फैबाय औ जेरै नोंबो जिरायदो बियावसो दे जागोन दे माथो गारियानो बायला जिला जाजोब्बाय जावैसो आं हरनाया बोरायाबालाय बहा गोदानै थाबाय थानोब्रा आफा गारियालाय गारिखौनो जेने थेनेसो सालायगासिनो दं आफा आरो लामायाबो मोजां नङाना ओरैना खथ' अनसि सालायो आं बियावसो हरनाय होननानै खिन्थु दा सालायनो बारा मोजां नङालै आफा एकदम माबा दांबानो मानलु मानला जाजोबसै जेबो जाथारला हायोबा गोदान हरदोब्रा आफा हाट हरनो हालालै आङो नोंनो हरै फिसालाजों रायजागासिनो दं एकाउन्टावबो आंनाव 5 लाखल' दंसै फैसा गैया होननानै थगायबाय थाग्राया दासो लाइनाव फैदों हिन्जावनि लब देखायनानै देख्ल'जोबखायो 5 लाखखौबो हाट जावैसो माथो सानबाय थाखो सानाखैलै आफा थारमाने नों दाख्लै माबानाया बेखौसो सानबाय थादों आं बोरै खोन्थानो होननानै माखौ लाजिनांगौ जावैसो आं बेखौनो सोंनो लिंहरखादों थैस नोंबो फाग्लाथारलै मानसिया मोनमारबाय दा आं नागिरनो थिननाया मोनबायलै आफा जा साइजखा मबाइलाव साफायनानै लाबोदों आं नोंगौ माथो नायनि र' फैनाय न'आव गैखाया दा गैयालै दखानाव थिनहरदों र' होमबा आइया थिगानो जाबायसो मोजां ना मोजांब्रा मोजाङै मिलायगोन आंजों जोबोद मिलायथारगोन मोजाङै न' दांनानै नाय जाबायसो माथो गोसो जानाय बायदिखौ नागिरना होबायलै नोङो देब्रा थाब रायलायनानै होदो नोंनोबो माबा मोनसे खालामगोन ना आङो जागोन दे आफा मा सिन्था खालामदों नोंलाय माखौथ' एथ' हाखु दाखु फाग्ला लासै रायलायनानै होगोन ना मानसिया बिराद गोजानसो एकदम गफुरनि थांनानैसो न'आव रायलायनांगौनो आं सप्तासेसोनि उनाव थांसै नामा आफा हेद जाबायसो सप्तासेबा एसे बांद्रायगोन नामा गाबोन समफान थांथारसै नामा मानसिया बोरायब्लाबो सिख्लाफोरनि लबा जोबाखैलै बेनाव आंबो बिदिनो खायदा खुयदा खालामनानै बै नोंनि एकाउन्टनि 5 लाख थाखाखौ दिनै एसे गाबोन एसे देख्ल'बाय थानो हाबानो जाबायलै मा मिनिखो जाबायसो आं बुंनाया बांद्रायबाय नामासै बांद्रायाखै आफानो बुंनाया नों थांफालायनांला नामा आफा आं हारसिं थांसैब्रा नों थांबा एसे उसुबिदा जागोनलै हेद जाबायसो आंबो थांफागोनब्रा नायनो लुबैनायानो ग्लुब मोनलायथारबाय आङो थैस आफायाबो बोरायबाबो गरमथारलै सिख्लाफोरनि फट'खौनो देखायलाबायनो हाया माथो नोंलाय जागोन ना नों थांलायनाङालै आं थांगोन एकदम उसुबिदा जाथारो बिदि थांफालाबायबा बोरैबा नोंखौ बोराय होननानै लायाबालाय आं बेनो सेंग्रा होननानैसो थगायदों बिदिबालाय न'नि गारिखौनो थाव सोनानै लांदो लाङा माथो आं न'नि गारिखौ
न'नि गारिखौ लानानै नोंसालाजों सैमा बायदि बखिजाबाय थानो गावनावल' गारि दं बायदि भारा लानानै थांनो हाबाय गेरेजाव स्करपिअ लानानैसो थांबावगोन आं नों फैसाल' हर आफा आंनि आखायाव दा फैसायानो गैयालै जावायसो फैसा गैया जालायबावो दासो 5 लाख दं होनदोंमोन माथो नोंलाय एकाउन्टावलाय फैसायालाय दङब्रा आखायावसो गैया होनदों दा एकाउन्टावलाय दंब्रा ए ओमफ्राय एटिएम दंना गैया आफा दंनायालाय दंलै होनबालाय बे एटिएमखौनो हरदोब्रा आं नांगौ बायदि दिहुननानै लागोन ना आं जाहा थाहा बाहायाना बिहावनि फैसाखौ खि गोदावस्राव बाहायो नांगौल' बाहायगोन आं फैसाखौ जागोन दे जागोन जावायसो आं नोंनि सायाव फोथायनाय दंखाथारो दंबा लायदोब्रा आफा थां लानानै फैदो माबा थां फाग्ला बोरायखौ एबार मोजाङै देख्ल'नांगौलै बिराद खेरफिनथ' फिसालायाबो बिराद दुगाबेना साला गावसिनावल' माबा थाखा फैसा दंबायदि एकदम फैबानो माबा लांनो फैदां बायदि खालामबाय थायोना हैबार देख्ल'जोबगोन आं बेखौ फाग्लायासो बेनि हिनजाव रायलायनानै होफैगोन थगायनानै फैसाखौ जाजोबनानै बाहायजोबनानै लास्टआव फैसाखौ जाजोबनानै खारबायलै होनखायो नै जावायसो न' नों जेबो सिन्था खालामनाङा दे आफा खामानिया अके जाबाय हमनानै लादो नों ना देलै जावायसो नोंखौ फोथायखायोना आङो फिसालाखौ फोथायाबाबो नोंखौ फोथायथारो आङो बिदिनोथ' फोथायलायनांगौलै आफा गावजों गाव दे होमबा नों थाथ'दो दे आं थांसै दे आं गाबोन फुङावनो होलांसै दे थाथ'दो नों सिन्था खालामनाङा मोनाफ्राव मोजाङै उन्दु दे जागोनलै जावायसो खानायखौबो जा मोजां सिनबाय माथो आफाया आखल गैयिया बिहावनि खर'खौनो दांलायबावो थाथ'दो दे